दिनैनि खौरां बिजों मेल बेनि गेजेरजों दाइनिसो रादाब मिथिनायनि सिगां खोनासंगिरि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावबाय। बर' कसारी अनसाय गावारि खुंथायनि जानानैहाय ओरैनो बर' कसारी अनसाय गावारि खुंथायनि दानि थासारिनि बागै बुंनो बाथ्राफ्रा नैबेफोरखौ जोङो सावरायबोबाय थादों। सरकारजों सरकाराबो जोंनो खोन्थादों। थाबैनो बिसायख'थिनि बाथ्रा बुंदों। नाथाय फारसेथिंजाय जोङो माखासे खामानिखौ मावफुंनानै लानो हायाखै बुङोबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। जेरै गामि फोसावनायनि हाबाया आद्रा जानानै दङ। गिबि खेबनि बा गिबि खोन्दोनि गामि फोसावनाया जाखांलांबाय बियो। गं 958 गामिखौ सोरखारा फोसावखांबाय। ओमफ्राय 167 गं गामिया फोसावजानो गोनां दङ। बेनि अनगायैबो जोङो सनितपुर बिस्रानि बाथ्रा रायलायबाय थायो। खौरां बिजोंफ्रावबो बेखौ लानानै एसे गोरोन्थि सानलायनो नागिरनाय एसे बेबायदि रादाब ओंखारनायबो नुनाय जादों। गुबैयैहाय बेफोरखौ दाजाब दानख' खालामनानै नायोबा सम एसे लाबावगोन। सोरखारा बाथ्रा होदों, गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे थाबैनो बिसायख'थिखौ खुंनानै बर' कसारी अनसाय गावारि खुंथायखौ बानायना लानांसिगौनि बाथ्राखौ जोंखौ बिथोन होबाय थादों बा बुंदों। नाथाय फारसेथिं जोङो जोंनि बिफानारि मन्थ्रि डक्टर मनज पेगु बिथांजोंबो रायलायदों। आसामनि जोंनि मन्थ्रि मानगोनां बिस्वदेबनाथ बिथांजोंबो जों रायलायदों। रायलायनायनि गेजेरजों जोङो बाथ्राफोरखौ फोरमायबोदों जे जोंनि गामि फोसावनाय जाजोबाखै। नैथि खोन्दोनि गामि फोसावनाय जानो गोनां दङ। बे नैथि खोन्दोनि गामि फोसावनाया जोबखांनायनि उनावसो बिजाबखौ दानायनि जि मोनसे खाबु फैगोन बा लानो हागोन। दा गामिया जेराव फोसावजाजोबाखै, आद्रा बबेखौबा गालांनानै बबेखौ लानानै बिसायख'थि गेलेहैनांगौ बा बिसायख'थि खुंहैनांगौखौबो मोजां नुनाय जाया। दुखुफोरखौ जोंनि गेजेराव मोनलायनायनि जि मोनसे खाबु दङ, बे दाजाथों बेखौ नोजोर होनानैहाय जोङो खेबसेयैनो लांखानानै बिसायख'थिसिम जोङो थांनायखौ लुबैदों आरो बे हिसाबैनो जों खामानि मावगासिनो दङ। खौसेथि बर' सुबुं आफादाबो आरो बर' फरायसा आफादनि जोंनि जिल्लानि दैदेनगिरिफोरजों गोबां जायगायाव जोङो थांनानै सावरायनायफ्रा बबेबा जायगायाव जादों, बबेबा जायगायाव जायाखै बेखौबो बुंनांगोन। नाथायबो जोङो ओरैनो बाथ्राफोरखौ फोरमायलायनाया जाबाय थादों। दा बाथ्राया जाहैबाय आं बुंनो लुबैनाया, जोङो बाथ्राफोरखौ जेब्ला गोलाव जायो, गोबाव जायो, रायलायनायफ्रा गेप थायो, बेवहाय बायदिसिना साननायफ्रा जोंखौहाय मालाबा समाव एसे गोरोन्थि सानहोनायफ्राबो जायो। रायलायनाया जोंनाबो जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफादजों ज' जानानै रायलायनांगौ, बेफोर सम सम जानो हागौ बबेबा गेपिं थादों, जायनि जाहोनाव बे गोरोन्थि साननायफ्राबो फैनो नागिरदों। आं बिदिबायदिबो मोनदों आरोखि। नाथाय खोथाया जाहैबाय जोङो जेंनाखौ लानानै ज' ज' रायलायनायाथ' जाबाय थानांगौ। आरो फारसेथिं जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय गोरोबथा, बिटिआर गोरोबथा, बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जथायनो जोङो गोरोबथाखौ जेराव खालामदोंमोन। नाथाय आं नुनायाव जोंनि गेजेराव रायलायनायफ्रा बाङाय अनजिमानि बुङोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। जेंनाफोरखौ लानानै रायलायनाया बा रोखा जानांगौनि थाखाय सावरायनायफ्रा सम सम गेपिं जायाखै नङा जादों बायदि आंनि गेजेरावहाय। दा बेखौ जोङो रायलायनानै थिग खालामलायनांगौ। रावबो बेवहाय दाय दसा लायनानैथ' जेबो जाया। जोङो रायलायबानो बे जेंनाफ्रा फोजोबनानैबो लानो हायो। आरो जोङो जेब्ला रायलायाबावैसो जेंना दङ आरो रायलायनांगौ, ओंखायनो रायलायनो आं खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एनडिएफबिनि हान्जाफोरखौबो लानानै रायलायनांगौ, बेखौ आं लुबैयो आरो। दा दिनैनि नैबे समावहाय जोङो बेखौनो नुदों, सरकारनि जि मोनसे एटिचुड बा बिथांमोना मावना होनो नागिरनाय, बे मोनसे जोङो सानोबा पजिटिभआनो दङ। नाथाय माखासे आद्रा थालांनाय जि जेंनाफोरखौ गामिनि जि मोनसे नैथि खोन्दोनि फोसावनांगौखौ फोसावालासिनो बिसायख'थिसिम थांनांगौबा बेवहायबो जोंहा गोरोन्थि जानो हागौ, जागोन, बेखौ जों नुहुरदों। ओंखायनो थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, एनडिएफबिनि हान्जा रायलायोबा मोजां।
आरो बेखौ माने माहारि आफादफ्रानो ज' जानानै रायलायनांगौ। जोंनि लेभेलनिफ्राय रायलायनाया बबावबा जानो हागौ एसे आजावजायै बा जाथाव दिनैहाय जोंथ' खुंथायावबो थाबाय राजखान्थिनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला आरो दोलो हिसाबैबो जोङो बिजेपियाव दा थानाय जाहैबाय। बे जाहोनाव रायलायनायफ्रा जोंजों बा जोंनि लिंहरनायाव रायलायनायफ्रा बारा आजावजाथाव जायाबो जानो हागौ। ओंखायनो माहारि आफादफ्रानो ज' जानानै रायलायनानै रोखा जायोबा मोजां बेखौ लुबैनाय जादों। दा